आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे स्किमनि आपडेट लानानै फैदों। बे भिडिअ'आव नोंथांमोना बे स्किमाव बोरै एप्लाइ खालामनो, माबायदि एलिजिबिलिटि थानांगोन आरो नोंथाङा माबायदि क्राइटेरियाजों बेयाव थांनांगोन बे स्किमाव एप्लाइ खालामनो जोङो नैबे भिडिअ'आव A to Z नायगोन। बे स्किमनि मुङानो जाहैबाय प्रधान मन्त्रि मुद्रा यजना। नोंथाङा बिजनेस होनो माबा मोनसे खामानि मावनो जुदि लन लानो सानदोंब्ला बेंकआव थांनानै नोंथाङा लन मोनाखैब्ला नोंथाङा नैबे प्रधान मन्त्रि मुद्रा यजनानि जोहै नोंथाङा बेंकआव थाङाबासिनो नोंथाङा अनलाइन बेखौ एप्लाइ खालामनानै बे प्रधान मन्त्रि मुद्रा यजनायाव नोंथाङा लन लानानै नोंथांनि बिजनेसखौ बा नोंथांनि खामानिखौ मावफुंनो हागोन। नोंथाङा नैबे प्रधान मन्त्रि मुद्रा यजनायाव लन लानानै बेयाव गभर्नमेन्टआ बिना गेरेन्टि गैयै लन होनाय जायो नोंथांनो। जोङो बिनि दानिया इन्ट्रडक्सनखौ नायगोन। बेयाव लिरखानाय दङ रोखायै प्रधान मन्त्रि मुद्रा यजना, जायखौ बुङो PMMY, इज ए स्किम सेट आप बाय द गभर्नमेन्ट अफ इन्डिया गोल फर प्रभाइडिं मुद्रा लन्स आप टु 10 लाख। बेयाव 10 लाखहालागि लन होनाय जायो। बेयाव लिरनाय दङ नन कर्परेट, नन फार्मिं स्मल माइक्र' इन्टारप्राइज। इयाव आं दहायनो बुंखाबाय, जाय बिथांमोना बेबायदि फिसा बेवसाय खामानि मावो नोंथांमोना बेयाव लन मोनगोन। मुद्रा लन्स प्रभाइड आन्डार 3 केटेगरिज। बेयाव मुद्रा लनखौ 3 केटेगरियाव रानदों। नैबेयाव लिरनाय दंखायो। जाय बिथांमोना शिशु केटेगरि, शिशु माने जाय बिथांमोना 18 बोसोरनि सायाव, नोंथांमोना बेयाव 50,000 लागै लन मोननो हागोन। आरो किशोर, जाय बिथांमोना 25-26 बोसोरनि, नोंथांमोना बेयाव 50,000निफ्राय नोंथाङा 5 लाखहालागै लन लानो हागोन। आरो जाय बिथांमोना तरुन, जाय बिथांमोना 40-45 बोसोरनि, नोंथांमोना बेयाव 5 लाखनिफ्राय 10 लाखहालागै लन मोननो हागोन। नैबेयाव लिरनाय दंखायो मुद्रा लन्स आर प्रभाइड द इनकाम ग्रेटिं स्मल एन्ड माइक्र' इन्टारप्राइज। बेयाव लिरनाय दंखायो, बेयाव लिरनाय दं ट्रेडिं, जाय बिथांमोना बिजनेस थांलाय फैलाय ट्रेडिं बिजनेस मावो, नोंथांमोना बेयाव ट्रेडिंआव नैबेयाव मोननो हागोन। आरो मेनुफेक्सारिं, जाय बिथांमोना फार्म, जेरै बोरमा फार्म, मोसौ फार्म बेफोरबायदि, आरो नोंथाङा माबा फिसा इन्डास्ट्रि दंबा नोंथाङा बेयाव मेनुफेक्सारिंआव गोलैयो। आरो नैबे सार्भिस, जायफोर सार्भिस सेक्टराव जाय बिथांमोना सार्भिस मावो, नोंथांमोनाबो बेयाव लनखौ लानो हायो। आरो नैबेयाव रोखायै लिरनाय दंखायो प्रभाइड फाइनेन्सियेल एसिस्टेन्स टु स्मल एन्ड माइक्र' बिजनेस टु हेल्प देम डेभेलप एन्ड एक्सपेन्ड देयार बिजनेस। बेयाव थारमाने जाय बिथांमोना फिसा बिजनेस होयो बिथांमोनखौ डेभेलप खालामनो थाखाय बे लनखौ होनाय जायो होननानै बेयाव लिरनाय दंखायो बेनि इन्ट्रडक्सनाव। दानिया बिनि इलिजिबोला बेनो लोगोफोर, नोंथाङा बेयाव इन्डिभिजुवेलबो लानो हागोन। आरो बेयाव प्रपार्टिनि नोंथाङा बायनोबा बेयाव प्रपार्टि बायनोबाबो बेयाव लानो हागोन। आरो पार्टनारशिप फार्म खालामबाबो लानो हागोन। आरो प्राइभेट लिमिटेड कम्पानियाबो बेयाव लानो हागोन। आरो पाब्लिक कम्पानि बेयाव नोंथाङा नायना लाबानो जाबाय। आरो बेयाव लन मोननो थाखाय नोंथाङा इयाव लिरनाय दंखायो 2 नाम्बाराव दा एप्लिकेन्ट शल नट बि डिफल्टार टु एनि बेंक अर फाइनेन्सियेल इन्स्टिट्युसन एन्ड शल हेभ। दा बेयाव लिरनाय दङ जाय बिथांमोना आगोलाव बबावबाफोर बेंकआव लन लानानै जुदि सुख'वाखैब्ला नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथांनि इयाव क्रेडिट स्क'रआ नोंथांना मोजां थानांगोन, बेयाव लिरनाय दंखायो। नोंथाङा जुदि बेयाव लन लानो सानदोंबा दा नोंथाङा नैबेयाव थांनांगोन। नोंथांनि एलिजिबिलिटि नायनो थाखाय बेयाव नोंथाङा चेक एलिजिबिलिटियाव थुना होनांगोन। जों दानिया बेयाव थुनोसै। जोङो बेयाव मा डकुमेन्ट नांगौ जों बेयाव नायगोन। जोङो बेयाव चेक एलिजिबिलिटियाव थुबाय। थुनानै नैबेयाव लोगोफोर नोंथाङा एलिजिबिलिटि चेक खालामनो थाखाय नोंथाङा बिजनेस होनो सानदोंब्लाथाय नैबे बिजनेस आदार बिजनेस लनाव थुबानो जाबाय। नोंथाङा मा बिभागाव लानो लनखौ नैबेयाव नायनानै लाबानो जाबाय। आं नैबे आदार बिजनेसखौ थुबाय। दानिया बेयाव जोङो बिजनेस एक्टिभिटिखौ सोंदों, जोङो गोदान, जोङो नैबे निउआव थुनांगोन। आरो नोंथाङा बेयाव सोंदों नोंथाङा क्लास 8 पास जादोंना जायाखै बेयाव सोंदों। जोङो जादों, जों एसआव थुगोन। दानिया नोंथाङा बेयाव माबायदि बिजनेसखौ सोंदों, नोंथांनि बिजनेसनि एक्टिभिटिखौ सोंदों बेयाव। जों बेयाव एसआव थुगोन। दानिया बेयाव नोंथांनि बिजनेसा माबायदि बेयाव सोंदों, नोंथांनि बिजनेसनि नेचारखौ सोंदों बेयाव। जोंनिया बिजनेस सार्भिस, जों बेयाव थुबाय। दानिया नोंथांनियाव जेन्डारखौ सोंदों बेयाव, जोङो मेलखौ थुबाय बेयाव।
नोंथांनि बेयाव ससियेल केटेगरिखौ सोंबाय, जोङो SC ST आव गोलैयो नालाय जोङो बेयाव थुबाय टिक मार्क। दानिया नोंथाङा एक्स सार्भिसमेन नामा बेयाव सोंदों, जोङो नङा, जों बेयाव न'आव थुगोन। दानिया बेयाव मोनसे कुइसन सोंदों, नोंथाङा नैबे स्टेटआव गोलैयो नामा? उत्तराखन्ड, हिमाचल प्रदेश, जम्मु काश्मीर बेयाव सोंदों। आरो नैबेयाव ट्राइबेल एरियास जोङो बेयाव बिलं खालामो, जों बेयाव एसआव थुबाय। दानिया बेयाव जोङो लकेल, रुरेल आरो आर्बान, बेयाव नोंथाङा गामियाव थायोबाथाय बे रुरेलखौ थुबानो जाबाय, आरो सोहोराव थायोबा बे आर्बानखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। जोङो बेयाव रुरेलखौ सिलेक्ट खालामबाय। आरो नोंथांनियाव टाइप अफ एप्लिकेन्ट बेनिफिसारि, नोंथांनि माबायदि हारसिं लागोन ना बेयाव नन इन्डिभिजुवेल लागोन? जोङो हारसिङै लागोन बे माबाखौ लनखौ, जोङो बेयाव इन्डिभिजुवेलखौ थुबाय। दानिया नैबेयाव नोंथाङा बिजनेसखौ मावनो थाखाय बेसेबां खरसा जागोन बेयाव लिरनांगोन। हमना ला जोंनियाव 50,000 जोङो लनखौ बेयाव खरसाखौ जोङो बहायबाय। नोंथाङा बेयाव नोंथांनि हिसाबै बानायबानो जाबाय। आरो बेयाव बेसेबां खरस जागोन जों बेयाव हमना ला जोङो बेयाव टटेल प्रजेक्टनि कस्टखौ जोङो 50,000 होबाय, आरो जोङो बेयाव इनभेस्ट खालामगोन 30,000 जोङो बेखौ होबाय। दानिया जोङो नैबे इलिजिबिलिटि केलकुलेसनाव थुगोन, जोङो बेयाव थुबाय। नैबेयाव लोगोफोर बेयाव कंग्रेचुलेसन, जोंनियाव नैयाव लना फैबाय 20,000 जोंनिया टटेल लना जादों। बेयाव इलिजिबोल नोंथाङा नैबेखिनि फैसाखौ मोनगोन 15 इयार्स, 15 बोसोरनि थाखाय जोङो बेखौ मोनगोन। आरो नोंथांनि EMI आ 200 जागोन। बेबायदि नोंथाङाबो मोनगोन। नैबेयाव फैदों प्रधान मन्त्रि मुद्रा यजना। दानिया नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नैबे लगइन टु एप्लाइआव थुनांगोन, जोङो बेयाव थुबाय। दानिया बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनांगोन, रेजिस्टार मबाइल नाम्बार, आरो नैबे केपसाखौ नैबेयाव बहायनांगोन। जों दानिया बेयाव मबाइल नाम्बारखौ होनोसै। दानिया नोंथाङा बे टार्म्स एन्ड कन्डिसनखौ एक्सेप्ट खालामनांगोन, जोङो बेयाव नेक्स्टआव थुनांगोन। दानिया जों नैबे टिकआव थुनानै आइ एग्रियाव थुनांगोन। जोङो बेयाव OTP मोनसे बिहरगोन। दानिया जोङो लगइन जाबाय। बेयाव प्रिभिउ डिटेल्सआव जोङो खेबसे नायनानै नैबे कन्टिनिउआव थुना होनांगोन। कन्टिनिउआव थुनानै दानिया जोङो बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय नैबे आधार कार्डखौ गोनांथि जागोन, आरो बेयाव पान कार्डनि गोनांथि जागोन, आरो बे जोंनो मोनसे उद्यम सार्टिफिकेट नांगोन, आरो बे सेल डिटेल्स नांगोन, आरो बेयाव बेंक एकाउन्टनि डिटेल्सखौ जोङो नांगोन। नैबे लोगोफोर उद्यमखौ नोंथाङा बानायाखैब्ला आङो बेनि मोनसे भिडिअ लाबोगोन। नोंथाङा बेखिनि डकुमेन्ट्सखौ रेडि खालामना लाबानो जाबाय। आङो बेनि फुल एप्लाइ नैबे उद्यम सार्टिफिकेटखौ नोंथाङा रेडि खालामना लाबानो जाबाय। आङो बेनि मोनसे भिडिअ बानायगोन। जुदि नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो सानोबाथाय आं बेनि फुल एप्लाइ भिडिअ मोनसे लानानै फैगोन थाबैनो। आङो दिनै बिनि बेसिक डिटेल्सखौ होग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय, आरो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनोबा आंनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। आङो बेनि फुल एप्लाइ प्रसेस भिडिअ लानानै फैगोन। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।